Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ थाम्बनेलाव नायनाथ' मिथिखाबाय। ओमफ्राय दायो आङो नै रेडि सेडि जाखाबाय। दायो आं थांगोन रौतायावहाय जोंहा मामानो फार्स्ट टाइम आं गिफ्ट होनो नागिरदों मबाइल। ओरैनोथ' आङो गिफ्टफोरखौ जेनेबा ड्रेस, माला साला, जुवेलारि बेफोरबायदि होफेरबाय आरोना, बाट मबाइलखौ फार्स्ट टाइम। आइ सना मिथिबाय बिराद दुस्थुलै नायनो हाबा मबाइल होनबाथाय डेन्जार जोम नै दोहैयो सेखा गोदोरदो बिराद दुस्थुना नासथाबना होनलां खाम चुमा नायनाय आइ सना नै थां जाबाय दे दायो थांसै जोंहा मामा ओमफ्राय नै जोंहा आबौ फैदोंनो आरोना, जेनेबा जोंहा मामानि बिफा। ओमफ्राय ओइ खनसे आबौ जे खानामोन बियो जोंहा बाबानि रिलेटिभसोमोन आरोना, जेनेबा बाबानि आमाइ ना मा इदि जायो, खिन्थु दिनैनि फैनाया जोंहा मामानि असे बिफा। थुदो नायहैनो र' डेन्जार ओमफ्राय जोंहा आबौआ बाबाया जना दं। मा खबर आबौ? मा खबर? फट' थिखाखै दे ए हाथाया मोनसे बायबाय माथो। आमेरिकानसोमोन, आमेरिकान बायदि नुयो नामा? देलाय जोंहा आबौखौ नायलाय मोजाङै नुयोथ' ना? खुलुमबाय होनना बुं आबौ। इदिसो खुलुमनाया जाहा नायलाय लोंखानासो फैदो आंलै। लोंद' जुमाय लोङाबा थानो हाया जाबाय। मा जागोनलै इदिबालाय? बालिजानि हाबलांनाय थिनियालि बासखौ लांनाया मिथिबाय दुगा आबाद कुलु नोंखौथ' लांफायालै ओंखार लाखिखो ओइ नायलाय ओंखार लाखि जोंहा बियो आबौआ जोंहा मामानि बिफा आरोना, जुनायनि ओमफ्राय बिस्रा माबायाव थाफैदो आरोना भालुपुङाव, ओमफ्राय आरो हागोनानावबो न'आव दोङो, भालुपुङावबो दोङो, जुनायावबो दोङो आरोना बोराया। ओमफ्राय बोराया हिनजाव सानैबावसो मिथिबाय जोंहा मामाया ना गिबि हिनजावनि आरो। ओमफ्राय गदायनि आमाइमोनाबो फैयो, बिराद गोबाव जाबाय फैथाराखै, माने बिसोरबो हाबा साबा जाबायना, सेटेल जाबाय, गथ' गथाय जाबायना, होमबाना फैनो टाइम गैया। बेखायनो दा जोङो प्लान खालामबाय थादों जुनायाव थांनो थाखाय। ओमफ्राय दा नै कभिड-19 बिदिखायनो माने थांनाय जायाखै आरोना, बाट आफ्टार लकडाउन कभिड-19 सिटुवेसना एसे मोजां जाबाथाय जुनायाव थांगोन आरोना। ओमफ्राय गोदो बे आबौआ जोंहा मामाखौ हरामोननो आरोना बाबानो, मानो होनना बुंबा जाबा बे बिराद माबामोननोलै लावखार खारथारमोनना, बेखायनो हरामोन आरोना। आबौआथ' एसे मालदारमोन ना, बिराद दुगामोन आरोना, नुवाखै बोराया डेन्जार मिनिखाबाय थादों बेखायनो हरामोन आरोना। ओमफ्राय उनावहा मालाय खाफालाव दंमोन नालाय मोनलायबाय आरोना। मामानि दखानाव दङ आङो, जाहा टुकुआ गाबबाय थादो। आं ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबाय, फ्रक गाननो बाबाय आं, माने स्कुटि सालायनायाव एसे बोरैबा जायोना बेखायनो। ओमफ्राय नै जोंहा मामाया हायदो थांसै, आबौआबो थांसिगोन खोमा। इस टाटा ड्रेस आइनिया सना उठी मामा ना मबाइल लादो itu बारा दामनि लायाना आङो नै गिरिजोंसो नुवाखैना आङो सायावनो बायफैदो नै ग्रेजें मोजां मोनगोन ना मोना इखौलाय हा होगोन र' इखौलाय इखौ नायनो नागिरदों र' बारा नङा रौता खाथियावनो
बेबो मोजाङानो एसे मोजां जागोनलै अ इ मोजांसिनना एसे नै फिसा एसे नाङा डिसप्ले माङाय गिदिरखौ लानांगौ ना नै ना नैबे मोजांसिन ना गोलोमजोब्बाय बारा गिदिर नङा इयो होमबाबो फैबाय आरो जोंनियावथ' बारा गिदिर गिदिर दखान गैखाया हामा मोनलै ओंखारनाबाथाय दैजों बायनाया इयाव मोनहा खमायाखैनो आंनि गारियाबो इयावनो दंखायो खिन्थु दा इयाव आरो फैलायबाय सेंग्रानियाव गैया हानै फैसाफोरखौ होजोबनांगोन दासो एटिएमनिफ्राय बर'ना लाबोनाया ओमफ्रायो हा नै माबाखौ लगायबाय थादो सेफगार्डखौ टेम्पार मा नोंथ' बारा सलायनो रोङा होमबाबो मा होनो खुसि नांगौना नङा आं बायना होनायखौ खुसि ना हा आंनि फैसा खामायनायदो बायना होनायखौ भिडिअ कल लारायबाय थानो हासिगोन ना आंदो एबारनिफ्राय हारलालै बिसोरो ओरैबायदि गरम खेबसे लायबाय आं सानदोंमोन आरोना 10,000 सोरि होगोन होननानै ओमफ्राय उनावहा एसे बारानिखौनो लाना होनसै माने क्वालिटिखौ एसे मोजां जेनेबा आंबो मालाबा आंनि फना गाज्रि जाबाथाय एसे इउज खालामनो हाथावथाव आरोना बेखायनो लायब्रबबाय गरम आयु माबा माबि लोंनो लुगैसिबाय अ खुसेरल'सो लोंजागोन अबयसे आं डाइटआव दंबाबो लोंजागोन ओमफ्राय सासे लोगोनियाव थांनांगौ दोङो नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय रायलायनांगौ स' इयावहाय थांबाय थादो आरोना थांनोसै माने थांथ'वाखै ओमफ्राय नै बायखांबाय थुदो गारि थुदो लांदो जल्दि न'आव वाव न'आव मोनफैबाय नुदो देनजारलै गारि आंनिया ओमफ्राय खुसि जाबाय मालाय स' दिनैयो नै गोदान मबाइलजों लानाया माबायदि जादों केमेराया नुका बिउटि प्लास ओमफ्राय आंनि फनजों लानाया हले आंखौ गोसोम सोम नुगोन खिन्थु बे फनाव लानायाव ओरैबायदि गुफुर नाय माबा सोग्रायाव दंनो जोंना ना जा मा होबोनाय एसे गुफुर नुबा दांखोबो गुफुर ओमफ्राय आंनि फनदो जि गोसोम नुयो नै जा मामाखौ फोरोंबाय थादों मामाया रोङा ना माने इखौ अफ खालामबाय इयोथ' अफ ना इखौ अन मिथिबाय ओमफ्राय इखौ इदि गोजौथिं खालामना हो ओमफ्राय इखौ थुबाय कल खालामबा दे बाबानो कल थु बाबानो नामा गोलोमजोब्बाय दे दे थुलाय थांदो जिअ'फोरखौसो जायो जाया गोदान फिनसै ना कल खालामनायखौ बाबानोखौ दानदो ओमफ्राय मा होनो इथ' थाफायखाबाय फट' नायनोबा नैलाय इयाव थु फार्स्टनियावहा आरो माबा थुजायो थुनाया माबा नायनायखौथ' रोङो आं बे दहैनो गोजायानो न' ओरैलाय फट' नायनोबा ओरैलाय इदि खालामलायबाय ओरैलाय इदि खालामनाङा इयावहाय इदि खालामनाङा इयाव इदि खालामनाङा ओमफ्राय इखौ दानफिननोबा नै इयाव थुलायबाय नङाबा गेजेराव इदि थुबानो जाबाय दे जेनेबा नाय जेनेबा नोङो दा जेनेबा फट' नायबाय थादो आरो ना जेनेबा इखौ थुबाय आरो इखौ नायनानै जेनेबा इदि फट' नायबाय थादो दा नों इउटुब नायनो लुगैबाय जेनेबा फट' नायखांबाय इउटुब नायसिगोन इउटुब नायबाथाय इयाव दानदो ओमफ्राय देलाय इलाय इयाव थुबाय आंनि भिडिअ इयो ओमफ्राय आरो इखौ नायनो बाबाथाय इखौ इदि लाबोलायबाय दानलायबाय ओमफ्राय इखौ थु इदि फायलांबाय थाबाय आरो नों मा नायनो ओमफ्राय आंनिखौ नायनो गोसो जाबा आरो नै इयाव थुदो इयाव थुनानै नै इयावहा गेमस्रि दैमारि फायखादो ना ओमफ्राय नै गेमस्रि दैमारिनि आंनिया फायजोब्बाय मिथिबाय इलाय इखौ थुबानो फैबाय इलाय इदि एड्स फायबाथाय दाननाङा नायजुब मिथिबाय रिसार्ज सोबानो जाबाय दे रिसार्जआथ' दंखायोमोन खिन्थु बियो जिअ फननिसोमोन ना र' नायजुबथो ओमफ्राय कल खालामनायखौथ' रोंखाबाय दा इउटुबखौ रोंबाय बास जाबाय दे ओमफ्राय नै आरो
ओमफ्राय र' बन्द' खालामबाय इलाय इयो गेजेराव थुदो मिथिबाय इलाय इलाय ओमफ्राय दा नै दा आंखौ नोङो भिडिअ कल रायलायनो लुगैबा जेनेबा आंखौ भिडिअ कल रायलायनो लुगैबा नङा इखो नङा नै आं बुंसै फन रायलायनोबा नैबेखो मिथिबाय फट' नायनोबा नैबेखो ओमफ्राय इउटुब नायनोबाथ' इ गोजाखौ नों मिथिखाबाय नोंहाथ' सिगाङाव नायखादोंमोन ओमफ्राय भिडिअ कलबा नै इखो थुदो इ फन बायदिखौ गोथांखो गोथांखौ थुदो गोथांखौ थुदो ना ओमफ्राय गोथांखौ थुनानै नैबेयाव लां ओमफ्राय इयाव जेनेबा नै इयाव थाखागोन आरो ना इखौ थुनाय लोगो लोगो इयाव लांदो इयाव लांदो ओमफ्राय इयाव दोनखायो इयाव लांदो इलाय ओमफ्राय इयाव थुदो ओमफ्राय इयाव खेबसे आरो थुबाव इलाय दा आंनियाव भिडिअ कल जाबाय बियो मिथिबाय हे दा आं इयाव भिडिअस खालामबाय थादों ना गोलोमजोब्बाय हुगारदो मा जाबायना गोलोमजोब्बाय